Underground दोननांगौ Underground नों सेंग्राफोर बुथुमनानै आंनिसिम लाना फै दोनबाय आथिखालनि सेंग्राफोरा अमासो सोबजायोना सिख्लाफोरजोंसो सोबजायो मा दुरबल गोमो आमाव लहरथ' बिसोरजोंलाय मा फर्स दानो सार दालाय माथो खालामबावनो माथो खालामनो माने आं एसे डेन्जारखौनो सानबायमोन सार मा डेन्जार आन्दारनाय सिथारनायखौबो आं मोजाङै मिथिथारगौ एम्फौफोरखौ बुथारनाय बायदिसो बिथांनि थाखाय मानसि बुथारनाया मासि लांदांलै मेन्देला आं नङाबा थैगौमोन सालानो गोबावथार जाबायमोनलै नों इलेक्सन गेलेनो गोसो दंना गैया गोदाव सोराव इलेक्सन गेलेलाबायनोब्रा बे सोखो मोखो मुलुगाव नोंबो सोखो मोखो जानो गोसो दंना गैया क्र'क्र' आरजिनायनि मिजिं दंना गैया मालायफ्रा क्र'क्र' आरजिबाय बिटिसिनि फैसाखौ लुथिजोब्बाय नों लुथिनो गोसो दंना गैया बावैनो नमिनेसन होदो आरो इलेक्सन गेलेदो आं दंना नैबे मेन्डेला दं मेन्डेला एक्टर गाजोला हिनजाव जोलागे আমি ওয়াসুদে বাবা আমি ওয়াসুদে এই অঞ্চলত যিমান মুছলমান মানুহ আছে আমি আমি এই ফটো সব আনিম দে বাবা আৰু এই আমাৰ সিংলিমাৰ এৰিয়াত যিমান বাংলাদেশী আছে সব ৰাতিৰ ভিতৰতে ভাৰত বাকী বনাই আমাৰ আমি এই ফটো আনি বনাই দিম দে বাবা কিন্তু আমাক চাবা লাগব দে বাবা আমাক চাবা লাগব এই লংকা যে ৰাবণ হলে নহব দে বাবা আমাক চাবা লাগব 사보 모임시 일레후보 आंथ' सा लोंनो गारबायमोनलै चेयारमेन बाबुनाव उरजानोसैलै नामा होद जेराव खि थायो बेयावथ' उरजायखानांगोन ना सा लोंदोब्रा ओइ सालाबो आंथ' सा लोंनो गारबायमोनलै दे नोंसोर लोंनो होबाय जेला एसे लोंसै बहाथो सा लोंब्रा नोंलाय चेयारमेन बाबुनाव बेलाथि जौ मोनलोंबाय थायोना करेक्ट जादों आसलते जोंनि चेयारमेन बायदि मोजां मानसि गैया सार बायदि जायोब्लाथ' ओनसोला माब्लाबानो जौगासिगौ बिनि गोसो बिनि गोरबो गाइखेर बायदि गुफुर साफा हाब एसेबां गाज्रि मानसिखौ मा एसेबां बाखनायबाय थाखोब्रा हाबाब गाज्रि माखौ बुङोब्रा गाज्रिया माखौ बुङो गारि बायनायखाय गेदेर गोलाव न' लुनायखाय लाइनाथ' बिदि थांदो नोंसोर बिरोधि जाबाय थाबालाय बहा मा मोननोब्रा लोगो जानांगोन गोरोबनो फैनांगोन लाजिबाय हादोंना दासो मेन्डेला चेयारमेननिफ्राय न' मोननायखाय दुगाथार नामालाय राखेब साहा दखानि दिनैसो गरम ना नोङो साला दिनैसो गरम नोंनि दखानाव साला सेंग्राफ्राल' मानो जाव फैबाय थायोलै माब्लाबा हिनजावखौ नोजोर होदोना हिनजावनाव मा महिनी होना दोन बिहामजो गलापिनि बाथ्राखौ बुंदों ना बानायसो आमायसो नों सिटिनिफ्राय गोबावजो फैयो अननाया बारा जायोना खिफिनाय मानि नोंसोर येस होननानै बुंना लायो बिहामजोखौ लाइन मारियो ना बिहामजोआ मालायखौ लाइन मारियो बानायसो दिलीपखौ जुदि बिसार होनांगौब्ला बै सिमलानि सुरेश भेगुरिनि दिन'नाथ बिसोरखौबो लोगोसे बिसारनि आवथायाव लाबोनांगोन बानायसो थिग जायाखै बानायसो थिग जायाखै कुलदावन बानायसो रागा जांनानै जेबो लाब गैया बिहामजोफोरनिल' बाथ्रा नङा अनेक दंसै संसाराव हायोब्ला बानायसो बिहामजोफोरखौ साख्रियाव लांफा आरो बानायसो बिहामजोफोरखौ नों बै बिमा बिफा न'आव दोनहै नों बिहामजोखौ भारायाव दोननाङा नोंनि नोमा नोम्फानि न'आवनो दोनहै भारायावबो माथो मास मोनसेखौनो थाथिरा दुरनामसो मोनबाय थायो होखारजाबाय थायो कारना मा बानायसो बुजिनो नाजा बानायसो बिसार खुंनानै लाब गैया बिसाराव उल्थासो जागोन बेफोरखौ बाद होदोलै नै बेनो IAY नि लिस्टआ देनाय फरायलाय सोर सोरखौ गालांखो बे पेजआव सन्थला नार्जारि जगेन्द्र मोसाहारि जुलि नार्जारि जलेश्वर बसुमतारि प्रबिन ब्रह्म आरो बिजय ब्रह्म बेसाराफोरा जोबोद गोरिब
बे मा ब्रह्म बिजय होनखो ब्रह्म बेथ' जोंनि उल्था गिरनाय मानसि बेखौलाय मानो बे लिस्टआव सोखो नोंलाय सारा राजखान्थिनि बाथ्राखौ मोजाङै बुजियाखै इट इज कल IPS माने माने इन्डियान पलिटिकेल सिस्टेम जेसेबां जोंनि पार्टिनि उल्था दं बिसोरखौ बजबनानै ला मानोना फैगौआवथ' नोंथाङा पार्टिनिफ्राय टिकेट मोना मोनगोन बे मेन्डेला नोंसो मोनथिसिगौ नों बेनि माबोरै थाखायनो उल्था पार्टिनि जेसेबां मानसिफोर दङ बिथांमोनखौ बजबनानै जों नोंथांखौ देरहाहोनांगोन दे नों मा पलिसि लायो जायखिजाया फैगौ इलेक्सनाव आं देरहाबानो जाबाय सार इसे अभाब जादों सार इसे हरोब्ला मोजां जायो ए नोंहा आरो बेनो एसे आखाइ हमथानानै खरसफ्रा खालामनांगौ गैयालै सार फिसालाफोराबो एसे देरफुबायना मोनबानो हुला हुसा खरस खालामो आंहाबो एसे जाबाय सार थेंक्स लट दे ओइ लिस्टआ बे आं दं लिस्टखौ मोजाङै आं बानाय दं सार आं दं गथ'खौ स्कुलाव लायनांगौलै इंलिस मिडियामाव सोबायना आं गथ'खौ नुबाय सारनि आखलखौ गावनो बर' मिडियामनि मास्टार आरो दाना गावनि गथ'खौनो इंलिस मिडियामाव फोरोङो होनबा बिनि आखलखौ नुबाय नोंसोर मा बुजिनोब्रा गोदान मुलुगजों जुजिनोब्ला इंलिस मिडियाम नङा सारा बर' मिडियामजों खुनु खामानियानो जाला होनबा सारा गावनि स्कुलाव मालाय गथ'खौ फोरोंनानै मा खालायनो सानदों नों जाम्बा खालायनो सानदों नामा जोंनि फिसाफ्रा जाम्बा जानांगौ नोंबादि बर' मिडियामनि लोरबां फोरोंगिरियानो बर' बिजोंखौ नस्थ' खालामसिगोनलै नोंसोर खालि आंखौल' नुदों नामा दुनियाव बेसेबां इंलिस मिडियाम फोरोंगासिनो दङ बेथ' इंलिस मिडियाम फोरोंनायाथ' गाज्रि जायाखैना नोंसोरबो दंजायोब्ला फोरोंब्रा गावबागाव गथ' गथायखौ इंलिस मिडियाम फोरों गोरों गोरा खालाम होनब्ला नोंनि गथ'आल' मोजां जानानै बे सोरबा जाम्बा सिदा मानसिफ्रा जाम्बा जानानै बे गोदाव सोराव जानांगौ नामा नोंसोर मानो इसेबां मेगन सायो फालाय मा नुनो नोंसोर आंनावलाय खालि आंनि धोन दौलत सम्पतिखौल' नुनानै नोंसोर मेगन सायो नुवाखै नै बिल्डिंखौनो दासो थांगासिनो दङ बेखौनो मावफुंनो हायाखै आङो बेखौ मेगन सानानै मा लाब नोंसोरालाय मानो खर' साबाय थायो नोंसोरलाय मेगन सानायनि खोथा नङालाय सार नोंसोर बायदि फोरोंगिरिखौ गाज्रि मोननानैसो आरो नोंथ' मा राजखान्थिनि मिथिं गिदिं नोंथ' क्लासखौनो लाबावा नोंलाय माथो दाख्लै हाबायाव मालायनि निमन्त्रण जानायाव बारथावसो एटेन्ड जादोंनो नों नुवाखै हगार हर लामाया टाइम जाबाय आंहा डिस्टार्बल' खालामो बिसोर जेलाव लोंनायनि अयभास जानानै लोङाबा थानो हायै जाबायलै मेन्देला भाइ मोनसे खोन्था जाबायलै भाइ बुङाबाबो जाया आं नोंखौ लानानै जोबोद सिन्था जाबायलै मानसिया जाद्रायनाय बायदि मोनलायबाय नामा नोङो बाथ्राखौ बिथिंलाङाखैलै आङो नों जाबाय थानानिफ्राय खारबोनाय मानसि माब्लाबा पुलिसफोरा आंनाव नागिरना फैगोन न'फोरखौ जुदि सावना होलांनांगौब्ला न'खौ लांलाय बोरै लुनो हानो शाला बै PCDC ना CDTCनि चेयारमेनफ्राबो माहाजोनसो होयोलै न'खौ जों गैयिखौ नायफिना न' हिसाबैथ' मोनथावथारगौना नोङो ID नाम्बार गैयालै आंहा बेवहायनो फुल जालांदों माबा बुं माबा मोनसे खायदा खालामनांगोन मेन्देला भाइ आच्छा बुंनाय नोङो मा वारनिं होग्रा बेयाव मोनसे बुस्थु धामा गोबाय खानानै दिरुंखौ बै लामाथिंजाय लांनांगोन कलटं केन्देलाखौ नङाबा सोरबा सासेखौ डिउटि होबाय थानानै पुलिस फैबाथाय दिरुंखौ बोबानो जाबाय बेयाव कलटं होबा आं खारनोसै थिग दं केन्देला बहा थांदों थानांगौथ' बेटा ओइ नै ओइ केन्देल हल्लागिसि दे खुरमा कालेक्सन बसु दे खुरमा কি কালেকশন নে কুরমা লাগা बैसागुनि कालेक्सन 500 টাকা দি আমার ভুটানতে এনে বাयदि নাই दे ओइ साला गंगारनि जात अहंकारनि जात बेदर गेसाव जाग्रानि जात ज' उन्दुग्रानि जात बिमायनि फिसाजो जग्रानि जात নাই কুরমা আমার লাগা খান টাকা নাই दे কুরমা साला फैसानि खाथिबो आसे दे দিবিনা ওর লাগা খান বিয়া পাবো দে কি পয়সা নাই খাथिबो आसे নাকি নাই নাই পয়সা দে ওদলেনো না হে साला कालेक्सन তো বুঝি না পাই গঙ্গার লাগা পয়সা দে बेदर गेसाव जाग्रा
Butan laga kanot ini bagi kolektor tanlektor naik deh kurma laga. Collection na জানিয়ে বদলে রাহি এই কারণতে তুনার বদলে নোট ফাই ফাইয়ের লগত মারা কাটা হই শালা বিমাইনি ফিসাসি জোগাড়নি জাত মোর লাগা খাতে ইলতে আছিল নাকি বাপু ওলাই আহিলু নহয় সাংঘাতিক বানুতে কিন্তু 10 ডলার আছে খুড়া দেখুন ঘর দেখুন ভাঙা সিঙা হইছে আচ্ছা খুড়া ওই তো কোর খৈ নাম্বার এটা 5 নাম্বার नोंनि हिन्जावनि फिसायखौ जाहोनायखौ आंखौ बखिनाय जाखो ना बाख्नायनाय जालायखोब्रा हाब आदा नों मा मावनांदों हिन्जावनि आमोलाव आराम मोनजागासिनो दं नोङो खाफालाना आलदा दांलै नोंना बोरो दै नों आंनि खाफालखौ बाख्नायाखैथ' बखिदोंसो गासिबो हमदांनो मोनखाजोब्बाय आं हाब आदा बखियाखैथ' नोंनि हिन्जावखौ एसे बाख्नायनांगोनथ' थारमाने आंबो एसे मावनो बादबो नालाय बेखायनो आंबो नोंनि हिन्जाव बादि नागिरदों दैट गाव अलसाखाय आंखौबो अलसिया सानदों नामा आं बे हिन्जावखौ गोसोनाव बेसेबां खरसा खालामनांदों खस्थ' खालामनांदों बेखायसो आं दा बिनि मावनायखौ जाथ'दों दा फाग्ला फाग्ला थौ थांसै जास होद आदा रागा जोंखो ना माखोरा मोनसेयालां ओइ खांख्राइ माथो जौ लोंनो सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनो फैसायानो थोआ थोआ जाथारबायब्रा मा खालामबावनो जोंबो बोथ्रोदनाय हुदाखौनो सोलोंनांसिगोनलै आदा अल राइट नों बुंनायानो थिग नों आं बुंनायखौल' मावग्रा जा आं बिनिनो प्रिन्सिपाल फै